বিপিএফ মানে কি? বিপিএফ মানে কি? आं निउज चेनेलनि बिथांमोनखौ हामबाय होग्रोयो बा साबायखर बावग्रोयो मानो होनोब्ला बे निउज जों मिडियानि थ्रुयैहाय जों फोरमायहरनो नागिरदों रायजो राजा स्पेशली सिडली बासि बा निस्मा समस्तिनि रायजो राजाफोरखौ मोजाङै खोनासंलांनो थाखाय आं खावलायग्रोयो फार्स्टआव आं बेखौ बुंग्रोयो जोंनि इन्डियाया डेम'क्रेसि हिसाबाव ना अपोजिशन रल प्ले खालामनोबा कन्स्टिट्यूशना जोङो राइट्स होखादों जाय गभर्नमेन्ट सलायदों बिसिनि पलिसिफ्रा राइट नङाब्ला जों बेखौ बुंनायनि पुरा माने राइट्सआ दङ ना बिसिनि पलिसि बा बिसिनि मा होनो माने लिडार्सफोरखौ जों बखिनो हानायनि मोन्थाय दं दिनै जों निस्मा युथ ब्लक निफ्राय बे प्रेस मिटखौ लानाय जादों प्रेस मिटआनो जाहैबाय दा जों बिटिसि आव ओरैबायदि साब्रैसो मानसिफोर बिसिनि मुङा जाहैबाय कास्टम बिक्रम सासेया मामोनलाय रिनजय एन्ड प्रहलाद दिनैनि दिनाव बिसोरखौ जों बिटिसि नि गेरेन्टि मास्टार होननानैहाय नाम मुंख'गोन दिनैनिफ्राय गेरेन्टि मास्टार बिसोरो मानो होनोब्ला बिसोरो माने गेरेन्टिफोरखौ होदों बिसोरो मोनबा गेरेन्टि होदोंमोन रायजो राजाफोरनो नाथाय मोनसेबो साक्सेस गैया बिथांमोना दा गेरेन्टिनि बाथ्राखौनो बुङो फैया माबा दस्रासो दानखेगासिनो दं बहाथो गेरेन्टिया ना हायोब्ला जोंजोंहाय फेस टु फेस डिबेट होफै बिथांमोना आरो बिथांमोना बुंदों दिनैहाय माने इउपिपिएल सरकारा जोबनो थांगासिनो दं होनना बुंगासिनो मा एंगेलजों बिथांमोना साननानै इउपिपिएल सरकारा जोबगोन बिनि ओंथियाखौ जों नै जोबनो थांगोन बुंदों बिथांमोना खिन्थु जिबनावबो बे जानो हाया आं दिनै बिनि अंकखौ होनो थांगासिनो दं रायजो राजाफोर खोनासं माब्रै इउपिपिएलआ जोबा जोंना एमपि 3 दं नंगौना नङा ना एमपि 3 दं आरो सासे एमपिआ अलरेडि 6 बोसोरनि थाखाय माने इलेक्टेड बा रायजो सभायाव थोनहरनानै दंखायो दिनै बिटिसि नि एमसिएलए बा सरकार सालायगासिनो दं बिसिनि टर्मसआ 5 बोसोर नाथाय 6 बोसोर थांबाय सरि 6 मास थांखाबाय दा सारि बोसोर दंबावो होमब्ला जोंना रायजो सभायावहाय 6 बोसोरनि थाखाय जोंनि बिटिसि नि चिफ बारग' बिटिसि नि चिफ प्रमद सारा अलरेडि इलेक्टेड जानानै दंखायो बा रायजो सभायाव दंखायो अब्ला नायदो बिथांमोना माबे सरकारा जोबग्रोगोन अर माबे सरकारा थागोन जोंना इउपिपिएल नि आयुआ लावसिन दं रायजोफोर बेखौ क्लियर साननानै ला बिसोरहा सारि बोसोर जोंहा 6 बोसोर दं दा कास्टम प्रहलाद मा होनो बिसोरखौ गेरेन्टि मास्टारफ्रा मा बुंगासिनो दङ ना माने इउपिपिएलआ जोबसिगोन होननानैहाय बिथांमोना कन्स्टिट्यूशनल बुस्थुखौ जेबो मिथिया नामा आं बेखौसो सोंनो नागिरदों बिथांमोनखौहाय बिथांमोना नायनो हागोन रायजो सभानि टर्मसआ बेसेबां दङ ना दिनैहाय बिसोरो मा खालामगासिनो दं बिटिसि आव गावसोरहाथ' गेलेनो हाखायाखैसै 15टा मोनब्रै सिटखौनो बिजेपि नो हरबाय बै समाव माबायदि केम्पेइन खालामदोंमोन बिजेपि हाथाव बिटिसि बासाव दा उल्टासो खालामगासिनो दं बेथ' जयगथ' नङाना दिनै आं बिसोरखौ बुंबावो ना बिसोरो माब्रै फुथुलाफोर बायदि दा फुथुलाखौहाय माबायोब्ला सलायनांगौब्ला दुरुं खानानै सलायनांगौना बे दुरुङा माब्ला जगोन बिसोरो फात्तान मोननाय नङा नायबाय थाराय जेबो ना दा क्लियर जानानै था माने जोंनि इउपिपिएल सरकारा बाया बे स्ट्रंसो जालांगासिनो दं आरो जालांगोन फिउचारावहाय इउपिपिएल दला जाहैबाय मोनसे बिन्दास पार्टी रावजोंबो एलायन्स गैया ना हारसिङै गेलेनो हानाय गोहोआ इउपिपिएल आव दङ बिपिएफ दोलोआ 17 बोसोर सरकार आरो इउपिपिएल दोलोआ 5 बोसोर सरकार सालायनानै थांबाय नोंथांमोना बे निस्मा बियाबाव माबायदि जौगाथायनि खामानि मावदों फारागथिया मा जेनेबा 17 बोसोर आरो 5 बोसोरनि फारागथि 17 बोसोर बा 5 बोसोर ना 5 बोसोरावहाय दिनै इउपिपिएल सरकार जानानै निस्मा हालामाव सबसे देरसिन अचिभमेन्ट जादों बेखौ आं बुंनो थांगोन माने बै समनिफ्रायनो जोंनि निस्मा हालामाव कलेज गैयामोन ना मोनसे माने हालामखौ बा जायगाखौहाय जौगाहोनोब्ला जोङो फोरोंसालि बा इनस्टिट्यूशनफोर नांगौ बिथांमोनाथ' लाबोनो हायाखै बै समाव बिसोर लाबोदोंमोन आईटीआई कलेज होननानैहाय आमगुरियाव गायसनदोंमन दा बियो बोरमा गलि बायदिसो जानानै दं नाथाय मडेल कलेजखौ जोंनि सरकारनि समावनो गायसनदों जोंनि सरकारा समावनो लुफुंदों जोंनि सरकारनि समावनो माने क्लास बा
माने सेसनखौ जों स्टार्ट खालामनो हादों बहुद गिदिर गौरबनि बाथ्रा नाथाय जों बे बुस्थुफोरखौ सिगां 17 बोसोराव नुवाखैमोन आरो बिसोरो बुंदोंमोन जेब्लानाखि खैला मैला कलेजआ स्टार्ट जायो बेबो जास्ट भुट बांला बायदि जागोन होननानै दिनै बिथांमोना नुनो मोनबाय दिनैहाय गोरिब गुन्द्राफ्रा बङाइगाव बा बिजनि बा बिथांमोना कलेजाव फरायनो हाया बिसोरो माने दिनैबो फरायनो हाबाय दिनैसिमाव 110 जन स्टुडेन्टफ्रा एडमिसन लानानै फरायगासिनो दं बहुद माबा पार्थक्य दं आरो जानो थांबावगासिनो दं नै दलां ना दाखालसो बिसिनि चिफ सारानो बुंखाबाय ना बिथां हाग्रामा बुंखाबाय जेसेबांनाखि जों खामानि मावगासिनो दं गासैबो माने UPPL समाव जाखानाय अब्लाथ' बहुत फारागथि दङ दा जों आसामालाखौ नाय आसामालायाबो जोंनि UPPL समावनो माने कनस्ट्राक्शना स्टार्ट जानाय माने जों माने एफाग्राबो बुंजोबनो थाङा माने बहुत खालबार बहुत माने लामा बहुत माने BCDC न' बहुत माने बहुत बुस्थु जानानै फैदों आरो ना BPFनि जे MCLA बे MCLA बिथाङा बिसायख'थि फोसावदिंनायाव गावखौ EM मोनगोन होननानै बाथ्रा बुंथिनायखौ जों बेथ' बहुत इन्टारेस्टिं कुइसन बिथाङा एबार गावनो भट होनो मोना सिदा खोथा सिडनी समष्टियाव दानि प्रेजेन्ट MCLA ना प्रेजेन्ट MCLA मानगोनां बिदा सोमोन्दोबो जायो मानगोनां जेम्स मथारिया गावनो भट होनो मोना बेखौ क्लियार खालामनानै ला निस्मानि रायजो राजाफ्रा बेहा बै बिजनिजों थांनानै दं बिजनियावथ' जों देरहाखायो क्लियारखा दा जों डिक्लेयारबो होनो हाबावखायोसो बियो होनो मोना आरो ओरैबायदि जानानै दं EM मोनगोन होननानै बिथाङा गायगासिनो दं जोंबो लुबैयो बिथाङा बै समनिफ्रायनो BPPF आमोलनिफ्रायनो देरहाबोनाय माने EM मोनोब्ला जोंनि थाखायबो जों खुसि माने पार्टी जों अपोजिसन जानो हागौ बिथाङा EM मोनथों बा एरियानि डेभेलपमेन्ट खामानि खिन्थु अंखआ बिसोर जादों बिथाङा मोनगोन ना आं नुहुरो माने सातथा हाजोनि गोजानसिनावसो बिथाङा दंहैयो EM मोनगोन ना मिथिबाय ना मानि थाखाय होनोबा दाखालि आं सर्ट माने भिडिअ क्लिपाव नुनो मोनदों बिथाङा होनदों माने BTC खौथ' जेनेबा 21 जनजों सालायनो हायो जोंहाथ' 7 जन MCLA एक्सट्रा दं बियो गावखौनो होनना लादों गावबाथ' दा प्रेजेन्टलि MCLA नंगौना नङा प्रेजेन्टलि MCLA जानानै दं माने फुख्रियावहाय गारसोमबाबो माने मा होनना बुंजाखो माने जेबो खहा जाया माने BPF सरकारा थाखागोन होननानै दिनै माने निस्मा हालामनि मानसिफ्रा बा समष्टिनि मानसिफ्रा BPF सापर्टफ्रा एफा खस्थ' खालामनानै गोलोमदैजों माने सापर्ट होनानै बिथांखौहाय बोरै गावखौनो दा एफाग्राब D ग्रेड MCLA होना लानो हाखो बिसोरना कुइसना D ग्रेड MCLA आव खालायना लादों मानो होनब्ला माखौ माने नांला आसला माने जों नुयो बिनि माने माबाफोरखौबो जेनेबा बिनि माने मा होनो केपासिटी थायोना माने एसेम्बलि जोंनि BTC काउन्सिलाव एसेम्बलि जायो माय बिनि जेबो माने निस्मा हालामनि थाखायहाय बुंहैनो हाया जायो दा दिनैहाय जों ओरैबायदि नुबाय अंखआ मानि थाखाय बे मोनलाथ' मोजां आं गासिनो खिन्थु अंखआ ओरैबायदि जानानै दङ माने अलरेडि माने जोंनि खाम्फा दाखालि UPPL निफ्राय देरहानाय बिथाङा BPF आव थांफिनबाय नंगौना नङा बेथ' क्लियारखा ना आरो हाग्रामा सारा बुंखादों जे आं CID बायदिसो थोनहरनानै दङ ना अब्लाथ' बियो थांफिनोबा अबभियासलि गावनि पस्टखौ लाहैफिनखागोन ओमफ्राय बिथाङाथ' ओरैनो ओंबां जाबां कअपारेटिभनो मा बेफोर EMफोरखौ लानाय नङा फिसारि डिपार्टमेन्टखौ लानाय नङा नंगौना नङा बियो फरेस्ट डिपार्टमेन्टखौ लागोन ओमफ्राय ओरैहाय सासे केन्डिडेट दं बिथाङाथ' बहुत नाजागासिनो दं बिथांखौ देरहाबोनो पानेराम साराखौहाय ना पानेराम साराखौथ' रावबो सिनाया निस्मा समष्टियाव बे कारेक्ट खोथा रावबो सिनाया बिथाङा मथा-मथि 20 बोसोराव दिनै खनबासिमल' फैदों नामा बेखौ बोरै रायजोफ्रा देरहाहरनो बा भट होनो रावबो सिनाया बिसिनि सापर्टार्सफ्राबो बेखौ सिनाया आरो माने पानेराम साराखौहाय दा EMआ ओरैबायदि जाहैबाय माने मोनलाथ' मोजां आं होनबाय थाखादों नालाय माने जेब्ला माने पानेराम सारा MLA देरहानायाथ' गोजाननि खोथा देरहागोन ना देरहा बुंनो हाया दा देरहाबासो मोनलायनाय बेथ' जानो नाङा दिनै निस्मा ओनसोलनि BPFनि सापर्टारफ्रा जेब्ला टिकेट होदोंमोन पानेरामनो अब्लानो बिना लायनांगौमोन आं जे BPFनि सापर्टारमोनब्ला बे बुस्थुखौ खामानिखौ मावगौमोन आं मानो मावनो हायाखै माबा मोनसेल' दं सिङावहाय आखानो जों एफाग्राब नुहुराखै आरो बे बिथाङा EM मोनगोन होननानै बेसि UPPLनि बिजाथि रन्जित बसुमतारी आरो BPF दोलोनि बिजाथि पानेराम ब्रह्म बिथांनि गेजेराव माबा मोनसे फारागथि बहुत फाराग दं रन्जित सारा जोंना 14 आव देरहाबोखानाय आरो दाखालि BTC इलेक्सनावहाय बिथाङा बहाय माने बिसायख'थि माने बिजाथि महरै गसंखादों माने पाब्लिकफ्रा गासैबो मिथियो आरो बियो ओरैबायदि स्ट्रं EM मोन बै समावहाय जेब्लानाखि बिथाङा माने सरकाराव दंमोन ना बिनि राव आवाज ना आरो डेभेलपमेन्ट जेसेबांनाखि हरदों बिहा सिन दं नाथाय
फानेरामा दिनैहाय मोनसेबो दानि EM बिथाङा दिनैसिमबो मोनसेबो निस्मायाव सिन गालांनो हायो बा अबदानानो गैया नैबे पार्थक्य दं आरो अब्ला बेखौ बोरै होनो बिसोर खोथाया दा देरहानायखौ जों रोखा नुदों बिनि थाखायनो माने बिथांखौ सिनाया बिथाङा सानदों जेम्स सारनि सिफुं सायाव माने गाखोनानैहाय माने भट निस्मायाव कालेक्ट खालामो होननानै थांखि लानानै दं बिथाङा केम्पेइनआ खालामाखै जेम्स सारसो खालामगासिनो दं बिनि थाखायहाय अब्ला बोरै जानो जेम्स सारा जाहैबाय निस्मानि बिथाङा जाहैबाय काजलगावनि ना काजलगावनि मानसिया ओरैहाय जेनेबा जेबो मिथिया ना सिगांबो माने बिथाङा माबा दायथ' दंमोन MCLA बा EM फोर मोन्दोंमोन बै समावबो बिथाङा फैयाखै अब्ला जों रोखा नुहोनो बिथाङा माने पानेराम सारा बेनिफ्राय देरहालांनानै थांगोन बा सिलि समस्टिनिफ्राय देरहागोन जों बेखौ नुहुराखै माने थारैनो रन्जित सारा देरहालांगोन बेखौ जों एकदम क्लियार बिक्रम दैमारिया फंसे खोथा बुंबावदों बिथाङा BPF आव जाय हाबफैनो गोसो दानो हाबफैखा लोगोसे 28 तारिखनि उनाव हाबाब्ला फिस होनानै सोरबा हाबनो नागिरदोंब्लाबो जों बेखौ लानाय नङा लोगोसे बे समाव हाबाब्ला 4.5 बोसोरा राननानै थानांगोन होनना बुंदों मा बुंगोन बेनि बेलायाव बिथाङाथ' बुंगासिनो दं कास्टम ना बिक्रमा बुंदों जेनेबा माने एडमिट मा होनो माने डेटआ जोब्बाय बिसिना मा डेटखौ नुनानै बुंखो बिसोरो जेनेबा दिनै दे निस्मा हालामावनो जेनो थांगासिनो दं बिथाङा दिनैनि गेजेरावहाय निस्मा हालामनि डाटाखौ लांफैयोब्ला मिथिनो मोनगोन सोर बांसिन सोरनाव भट होगोन ना एफाग्राब माने गावगा सोरखौनो मा ना साउथ इन्डियाननि एक्टर बायदि खालामना लायो बिसोरो ना एक्चुअली जिर' बिनिखायनो दिनै बुंदों आङो मिडियानि गेजेरजों दिनैनिफ्राय बिसोरखौ गेरेन्टि मास्टार होननानै बुङो बिसोर साब्रैया गेरेन्टि मास्टार BTC आवहाय माने जेबो गैया माने जेबो पारफरमेन्स खालामनो हायाखै बिसोरो मोनसेबो गेरेन्टिया साक्सेस जायाखै ना नुदों मिडियाफ्राव BPM आव जइन खिन्थु रावबो भट होआ मिथिबाय कास्टम बेखौ मिथिनाब्ला निस्मा UPPL ब्लकनिफ्राय बेखौ बुंनाय जादों निस्मा हालामाव नोंथांमोननि नैबे मुस्लिमफ्रा UPPLखौ माबायदि सापर्ट खालामो होननानै नोंथांमोना मोनदाङो दाथ' মই অসমীয়া দে কম ইয়াত মানে যাহাতে মাইনৰিটি সকলে অলপ বুজি পায় আৰু কি যোৱা ইলেকশ্যনত ইহঁতে মানে মাইনৰিটি ভোট পেলাইহে মানে BTC গঠন কৰিব পাৰিছে এইটো একদম চিধা কথা ইহঁতে জানে অকল দুইটা শ্লোগানৰ কাৰণে এটাটো হ'ল BJP হাটাও BTC বাঁচাও ঠিক আছে সেকেন্ড ফার্স্ট গ্যারান্টি ইহঁতে মানে মেনশন কৰা হৈছে মানে লেন্ড পাট্টা আজিলৈকে ইহঁতে দিব পৰা নাই উল্টাহে কৰিছে ইহঁতে কেনেকে মানে বেছি পাব এতিয়া চাওকচোন ইহঁতে নাজানে নেকি অলৰেডি এইদিনা আমি খবৰ লৈছো যিমানখিনি BPPৰ সাপোৰ্টাৰ আছে নিস্মাত সমষ্টিত সব আমাৰ UPPলত ভোট কৰিবা মানে তেখেতে উল্টা কৰিছে না it is very clear na to send a message to the minority people in residing in BTC area na BJP will never ever change their ideology that is why I am appealing to all the minority people no to vote for UPPL no for NDA na it's been already 6 months no they haven't made any promises for them then how dare they will vote to them that is a big question this time I don't think so they will vote for the NDA that's what फैगोन एप्रिल दानाव नरेन्द्र मोदीया एप्रिलनि 1 तारिख 5 तारिख 6 तारिखआव फैगोन दा नोंथांमोननि निस्मा साइडनिफ्राय बिथाङा हयथ' NDAनि जानानै फैगोन नोंथांनि निस्मा साइडनिफ्राय बे हाबाफारियाव बाहागो लानो थांगोन नामा बिदिथ' जेबो खोथा गैया स्वयं जेम्स सारानो माने जोंनि निस्मा हालामाव बेबायदि माने केम्पेइन खालामनानै बिथाङा देरहाबाय थायो माने NDA हाथाव माने BTC बासाव अब्ला बोरै थांनो ना बेसो कुइसना जादों जोंनिफ्राय रावबो थाङा जों माने BPF सरकारा दा बिसोरो मा खालामनानै दं माने बिसोरो BJP नि अक्सिजेन लानानै दं मिथिगौ ना BJP नि अक्सिजेन लानानै सरकार खालामो obviously BPF सापर्टारफ्रा थांगोन खिन्थु जोंनि UPPL सापर्टारफ्रा थांनाय नङा BJP नि अक्सिजेन बै समाव जोंखौ बुंदोंमोन ना UPPLखौ अक्सिजेन लानानै दिनै गावहा सोरहासो अक्सिजेन लानानै दं खोनासं ना गेरेन्टि मास्टारफोर जेब्लानाखि 15टा सिटखौ जों देरहाजोबगोन ना नोंसोरनो जों कार्बन डाइ अक्साइड हगारगोन मिथिगौ ना कार्बन डाइ अक्साइड CO2 बेखौ लायोब्ला मानसियाथ' लानो हाया ना जों खिन्थु नोंसोरनो अक्सिजेन होनाय जानाय नङा बे खोथा आरो थांनाय दाखालि रुनिकाटा ओनसोलनि सासे प्राइमारिनि प्रेसिडेन्टआ डक्टर सांग्रां ब्रह्मनि
माखासे खोथा बुंनायाव बिथाङा इउपिएफआव हाबैदोंमोन दा फिन बिथाङा इउपिएफआव फैफिनबाय बिथाङा ओरैबायदि खोथाखौ बुंदों जायो जे जोंनि दोलोआव हाबोब्ला 2 लाख थाखाखौ नोंथांमोननि एकाउन्टआव सोना हरगोन होननानै दा बेनि बेलायाव नोंथांनि ओनसोलाव माबायदि सांग्रां बेखौ जों फुरा सांग्रांथि खांजोब्बाय आरो जों ओरैबायदि इनफरमेसन होगासिनो दं जोंनि सापर्टफोरखौहाय 2 लाख केस होनो हायोब्ला ला खिन्थु बना दाथु सिदा खोथा 2 लाख केस होनो हायोब्ला ला खिन्थु फिउचाराव होनांगौ दा बिसोरथ' गेरेन्टि मास्टारफोर ना गेरेन्टि होगोन आरो जिर' खालामलांगोन ना बिसोर जेबो फुलफिल खालामनो हायाखै नंगौना नङा नै बिनि थाखायनो जों सांग्रां खालामना दोनजोबखाबाय 2 लाख केस होफैयोब्ला ला खिन्थु फिउचाराव होनो नागिरदोंबा दाला बेखौ जोंनि सापर्टारफ्रा ओरैबायदि मोजां बुजिजोबखायो आरो ओरैबायदि साइलेन्ट भटार्स फैगोन रावबो फात्ता मोननाय नङा आरोखि बे जिनिस मा खालामो एबार जों एकदम विनार